আচ্ছা যতনক নয় তিনি মাসামো কারণকে 24-25 বছর কাহাম বলামা जों एप्लाइ खायमो सामो माया जों যখন ত্রিপুরা মাথা সুবি পাইয়ে 4 বছর পরে जों বলামা নমাহা जों শুধু जों मांगिया जोंनि बोराय दखानि ब्लकनि प्रेसिडेन्ट दङ ओमफ्राय जोंनि बिशाल सं दङ ब्रां दबा बाखाया सहयोगिता खाया जों बलामा नमाहा 25 বছর পরে তব লামানো অচিয়া কথা খায় মাগো বলামালে 60 কিলোমিটার 655 মিটার हामबाय दिनै जों खायसा भिजिट खालायनानै फायखा जोंनि बयरेगि दखान टु जोंनि दनचन्द्र सुइपारा औ जागाव जों लामानि बागै प्राय 20 बছरनि बिसि अ लामा हानिया दंमानि बनो जों दिनै भिजिट खायफैखा थांनाय बोसोर अमर 2 टाइम भिजिट खालायखा दिनैके फाइनल भिजिट जों खालायखा तो माने हिंके जोंनि भिजिट खालायमानि आप्रो सक्सेस जोंखा माने तै दिनै जों फाइनल जोंनि रता फायफैखा जोंनि चेयरमैन ते वाइस चेयरमैन स ते जोंनि वारिस रबो दंगो 20 বছর কিন্তু অনেক जोंनि आधा बयसनि साइसे बिसि अरनि लोकेल लक लामा काहाम माहिनिया ये बरनो जों चेयरमैन लगै सालायनाय बाहायके खालायके जानाय के सालायका ताबुक तो 20 नि साइ सीसी रोड सि काहाम गाबनो तै जों सालायका ये सालायमाने परे जों भिडिअ रगबाय गोसाम सिनि एसडीएम बरक स खलाय जों आप्रो भिजिट खायका ते तैबो तरफिका अ जागा तैतरै ब्रिज बो बाय थांगा बक्स खालबा तंमानि ये आप्रो बरबाय सालाय जों प्राय वाइन वाइथाम आप्रो बरबाय ऑफिशियल बो जों भिजिट खालायका फाइनली जों ताबो मानखानो हिनि साइमानखा ताब बुसकांगो किचिनि म सक्सेस संगै जों बरनो सीसी रोड पाक्कानि बरनो लामा जों रैमाना हिनि जों गर्व खायो तो माने हिनका हंकाय अनेक जाबत जीवन कारण अमं किचिनि दनचन्द्र उचिपार अरो सिनि उसै कम्युनिटी न गोबां दंगो गे बरबो मार्केट बायगे प्रॉब्लम दं बरक गरगै समा दं हायनि बागै शॉर्टकाट लामा के बरेगि बाजार फाइनान के अ जों दिनै जे लामा सुरमानि बनो शॉर्टकाट हायनि बागैनो जों थानसा दं खांके जतन पसिबल दं दिनै सिनि चेयरमैन भूपेश देवरम बरंगनां ब फाइ ब निजिबो बार सामान दं अमनो खलायने हिनि के फाइनली बिनि अमबो सक्सेस संखा तानि के कोऑपरेट जों जतबाय मिलि दं खांके जतन सक्सेस संनाय के आं सानाय ताबुक कोयनाय जों ताबुक फानो निनि आनि हिनि जों तानि जों यूनिटी बुबागारानि थानसानि खरांबाय जों तंमानि बागैनो तिनि असक जरा सिनि कक नां तंगो लोको जत सिनि उक्लगो तंगो सिनि करबुक सब डिविजन हाय जों काहाम ते लोकेशन जों मानगलाक हायनि बागैनो सिनि अर बरगबो काहाम जत लोकुरंनो जों जत यूनिटी के तंखाके जतने तिनि एके खना जों जतनो न रैमानाय खलायबो तंगो सुरु बरेगि बाजार एरिया बहाया चिनर प्राइस 8000 पपुलेशन दं चिन बरेगि बाजार एरिया ओ गे जों अन्यान्य लोकेशन अब जों थांगो रुवो गे माया हंके खारक ताकयदि जोंनो साहरदि जों भिजिट फायनाय किन्तु लगे माया अमो प्राय जों तिप्रामथा फायमाने प्राय 4 इयर्स नि परे जों ताबुक फाइनल जों बरनो रैमानाय हिनि जों संगो गे 4 इयर्स नासिनाने अनेक किन्तु बाक्सा तंगो सानका हंके मानाय मुसुनाय लगे इनके बके पसिबल इया सरकारनि बो कायसा अमो तंगो प्रोसेस तंगो जे ब टाइम खलायमे बरनि उपरबो खायो जे जों पारानि लीडर अनो सादि पारानि लीडर अक सिनियर मेसेज रनाय इनके जों एमएलए नो बरनाय बा ईएम नो बरनाय
borok naikului tongo jani jar naikului khai tongo haipana sini leader ni kortobo tongo division inform khaitai ba jara chairman rok tongnai borok official borok visit khlai salaitai tongo ge public no rok sai bujokdi ge osono sawi ang narnai hambai ronai ang sini korbok sub division no bo sini president rok no tei sini bobagran ba hambai ronai tei sini leader rok no ba hambai ronai especially sini chairman no ba ang hambai ronai tei especially thangnai SDM Partho Das bono ba ang hambai ronai tei BDO sano ba hambai ronai karon boroni apro chung palbak sagai khlaimani a marphoni omono faika omo prai 75 lakh above tongo okam ye ungthung omono nayo sung hambai